मैया मोनाबिलियाव सानसेनि हाबाफारिजों टिपकायाव सनी देवनि गोथार मन्दिराव फुजा होदों। क'क्राझार जिल्ला परबतसरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय रेल स्टेशननि साखाथियाव मोनाबिलिनि 6 बाजिनि सनिबार बारायाव सनी देवनि फुजाखौ जोबोद गाजा गोमजायै फुजाखौ होनाय जायो। बिथां जगदीश रायनि गायसनजेननाय आरो फुजा होबाय थानायाव बिथाङानो बे मन्दिराव फुजाखौ रायजो राजानि हेफाजाबजों मोजाङै मोजां मावफुंनो हायो। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लायो जायगानिनो रन्जय ब्रह्मआ। बिथां रन्जय ब्रह्मआ सासे राफोद राजनितिनि दैदेनगिरिबो। बिथांनि अनगायैबो गोबां धोरोम सिबियारि ओनसोलनि साननो हनो गोरों सुबुंफ्रा बाहागो लायो। लोगोसे कमिटिनि आफादगिरि दीपांकर दे आरो नेहाथारि बिजु पाल मोननि हेफाजाब आरो मददजों दाब दाब जायगानि गुबुन गुबुन हारि माहारिफोरा बे फुजायाव नुजाथिफैना फुजा होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि लेंहरजानाय गाहाय आलासि रन्जय ब्रह्म बिथाङा गावनि बेसेनगोसा बिबुंथियाव सनी देवनि फुजाखौ मा आरो मानि थाखाय फुजा होनांगौ बेखौ लानानैनो जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों मिन्थिना लानि। दिनैनि खेथ्रआव खुनु राजनितिनि दिन नङा आरो दिनैनि दिना जाबाय गोथार सान। आं सानो दे दिनै टिपकाय दखराव थानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों जिहेतु आंखौ बेयाव दिनै इनभाइट खालामहरदों हिसाबै आरो फैबाय थानाय दिनाव जोङो बेबायदि सिस्टेमै दिनै लेंहर फैनानै आरोबाव जों फैगोन बोसोराव जाहाथे जों गासिबो जन'गोष्ठी मिलायनानै बेयाव गासिबो दिनै मोनसे गोथार सान दिनै फालिनो मोन्दों होननानै प्रत्येक इयारलि जानानै थांबाय आरो आङो दिनै गिबि जे आं फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो फैबाय थानाय दानाव जाहाथे जों बिनिफ्राय साबसिन आरो गाजा गोमजा जाहाथे आरो खालामनो हायो। दिनैनि दिना जिथु गोथार सान आरो लोगोसे दिनै आफा सनिखौ दिनै हिन्दु हिसाबै बयबो मानियो आरो बे मन्दिराव दिनै जाय बिथांमोनहा गावबा गाव आर'ज गाबो फिथाइखौ आरो सान्थि आरो सान्थि लोगोसे मोननो थाखाय आरो सोरबाफोर माबाफोर गोसो सिंनिफ्राय जद कामना खालामनो हानाय सोरबाफोर फिसा फिसौनि थाखाय बे दिनैनि खेथ्रआव दिनै सनि आफा सनिखौ बुंनो थाङोबा दिनै सासे बिराद गोहोगोरा आरो गोहोगोरा आरो भगबान होननानै मोनथिगौ। बिथाङा दिनै गोहोगोरा आफा सनिया जुदि माबा मोनसे खेथ्र मानसिनि गेजेराव जुदि गाज्रि नोजोर नाङोब्ला होननानै बे मालाबाबो रैखा मोना होननानै आं बेखिनियावनो आं मोनथिनो मोनो। गोबां सुबुंफ्रानो बुङो जाय भगबानखौ जाय मानियो गोसो गोथारै बेफोर खेथ्रयै बयबो मोजां मोनो दि दिनैनि दिनाव आङो जोबोद मोनसे गोग्गानाय थादों। आं बेखौल' बुंगोनाखै बारा खावलायनो आं गोसो गैला जिहेतु फैबाय थानाय दानाव जाहाथे गोबाङै बिनिफ्राय साबसिन जाहाथे गाजा गोमजा खालामनो हायो। गासिबो जन'गोष्ठी दिनै जोंहा सावथाल आदिबासि बर' बिभिन्न जन'गोष्ठी लानानै गाजा गोमजा थासारिखौ जोबोद समायना नुदों। आं फैबाय थानाय दिनाव आं बेखौल' खावलायहरगोन जाहाथे बेनिफ्राय साबसिन जाहाथे फैबाय थानाय दिनाव जों साबसिन जे खालामनो हायो जे बे प्रग्रामखौ सनि आफा सनि नामै दिनै गोबाङैनो बयबो गावनि गोसो मथन जाय हायो प्रसाद दिनै थाइसे थाइनै होफैनानै सोरबा 100 सोरबा 200 सोरबा 300 सोरबा 10 थाखा 20 थाखा होनानै भगबाननि नामै दिनै प्रसाद होनानै बयबो गावनि प्रसाद मुथाखौ होनानै बावहरदों आरो लोगोसे बयबो जे जिहेतु बे खेथ्रयै दिनै बयबो गोसो गोथारै जाय मोजां मोनो दुगैस्रां लोबस्रां फुजाखौ होफैदों आरो बेखौनो आं सानो जे फैबाय थानाय दिनाव जाहाथे बेनिफ्राय साबसिन जाहाथे जोङो खाबु मोनोबा खालामनो हाबावदों आरो बयबो फैनानै लोंनो जाहाथे बे दिनैनि जे बे फुजायाव बयबो जोगदान खालामनो हाफैदों होननानै बेखौनो आसा खालामो। आरो बुंनायनि खेथ्रआ दिनै आंना बेनो जाहैबाय दिनै मानो होनना बुङोब्ला बयखौबो आं बेखौनो खावलायहरगोन दिनै टिपकाय दखर आरो जोंनि बे परबतसरा हिसाबै जोंनि टिपकाय ओनसोलाव जाहाथे बयबो फैनानै फैबाय थानाय दिनाव जे आफा सनिनि नामै जेरै जाय गोसो गोथारै फुजा दुगैस्रां लोबस्रां लोगोसे बिथांमोना गावबा गाव आं सानो दिनै आफा सनिखौ प्रार्थना खालामनानै बेखौल' बुंनो सानो दे बिथांमोननि साननायखौ जाहाथे फुलफिल खालामगोन बा बिथांमोनखौ गोसो गोथारै साबायखर बावहोगोन होननानै बेखिनियावनो आं बुंनानै फोजोबनाय सानबाय आरो आं बेखौल' आसा खालामो जाहाथे आंनि दिनै आंनि गोसो सिंनिफ्राय इनिसियेटिभ हरनाया जे फैबाय थानाय दिनाव जाहाथे बेनिफ्राय साबसिन गाजा गोमजा आरो साबसिन खालामनो हाबावगोन होननानै आं आसा खालामो। गासिबो जन'गोष्ठी आरो बेयाव गासिबो मिलायनानै जों गासिबो बर' राभा जिथु जेसेबां दं जोंनाव बेनि गेजेराव बाङालि गासिबो ज' जाहाथे जोङो बे धर्मखौ जाहाथे साबसिन आरो आवगायलांनो हाबावगोन होननानै आसा खालामो। जाहाथे आरो जोंनि बे फुजाया दिनै बिनिफ्राय साबसिन देरसिन जों साबसिन जाहाथे फैबाय थानाय बोसोराव बिनिफ्राय आरो देरसिन खालामनो हाबावगोन होननानै आं आसा खालामो। जाहाथे बेनो आरोखि दिनै आंबो जोबोद गोग्गानाय मोन्दों। दिनै आं टिपकायनिब्लाबो आंनि माबाया न'आ बारा गोजान नङा आरो दिनै बे फुजायाव आङो हेफाजाब होफैनो हानानै गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो फैबाय थानाय दिनाव जाहाथे बेनिफ्राय साबसिन खालामनो हायो आं एसेखिनि बुंनानै फोजोबनाय थाबाय। गोजोन्थों आरो मिडिया फंबाय बिदाफोरखौ आं आंनि गोसो सिंनिफ्राय हामलायनाय थाबाय। মানে এইটো আমাৰ হিন্দু সমাজৰ ভিতৰত যিটো বেংগলী মানে আপোনালোকৰো হয় আমাৰ যিটো বেংগলী মানুহ আছে আদৰ্শ যিটো মানুহ আছে ভাদ্ৰ মাহৰ শনি পূজাটো হ'ল মেইন। এনে ঘৰে ঘৰে শনি পূজা যিটো ঘৰে কৰে কিন্তু ভাদ্ৰ মাহটো হ'ল মেইন। শনি ঠাকুৰৰ মেইন পূজা হয় ভাদ্ৰ মাহটো আৰু ভাদ্ৰ মাহৰ প্ৰত্যেক শনিবাৰ যিটো আমাৰ দূৰ নাই প্ৰত্যেক মানে আসাম অল ইণ্ডিয়া যিটো ভাদ্ৰ মাহ পূজা হয় সেইটো মেইন পূজা হয়।
আজি আর আমার এক প্রতিষ্ঠা হয়েছে মানে এই প্রতিষ্ঠাতে আমার মাকড়া হয় জগদীপ রায় হয় এই প্রতিষ্ঠা করেছে আজি 6 বছর হল পূর্ণ হল ইয়াত তেওরে আর ঘর পুড়ে গেছিল তারপরে এই প্রতিষ্ঠা করেছে শনি পূজা আজি আমার 6 বছর পূর্ণ হল এটাই এই যে আমার এটা মোটামুটি আপনি মন্দির চাষি কেনেকুৱা হয়ে আছে 6 বছর পূর্ণ হল মন্দিরটা আমার কেউ ডেভেলপ হয় না একো ডেভেলপ হয় না আর আমার বাজারে যাওয়া কেনেকুৱা মানে আমি দামি বাজার নয় দুটিয়া দোকানদার সব দুটিয়া দোকান এনেকুৱা আজিও আমার জ্বরে জবরদস্তি করি যেটা করে পুজোটা আমি কৰিছোঁ আগামী বছর আপোনালোকে চাই যে পুজোটা ভাল কৰি হয় আপোনালোকে সহযোগিতা কৰে আপোনালোকে জড়িত যে আমি সহযোগিতা আৰু পাওঁ আৰু আমাৰ যিটো আমাৰ ৰেল ডিপাৰ্টমেণ্ট আছে যিটো আছে তেওঁলোকে যাতে সহায় কৰে আপোনালোকে জড়িত আপোনালোকে ক'ব পাৰে ইয়াত আৰু আপোনাৰ মন্দিৰটো আমালোকে এনেকুৱা চাওঁ যে মন্দিৰটো ইয়াৰ পৰা যদি আৰু নহটায় রেল ডিপার্টমেন্ট যেতে যে মন্দিরটো যেন আমার পরে কত জানে না যায় ইয়াতে থাকিব লাগে আমার মন্দিরটো হিন্দু বেঙ্গলি বড় মোটামুটি সবাই গোটেই মানুহ আহি থাকে হিন্দু বেঙ্গলি বড় রাজবংশী যাতে বহুত মানুহ আছে আপুনি চাব এতিয়া চাব কিমান মানুহ আছে কিমান কাষ্টমাৰ আছে এতিয়া আপুনি চাব পাৰিব বহুত কাষ্টমাৰ আছে আৰু শনিবাৰে বুলি কয় আজি নহয় মানে আজি 5টা শনিবাৰ হয় এই ভাদ্ৰ মাহত আমি 5টা শনিবাৰ পাইছোঁ আজি লাষ্ট হয় 5টা শনিবাৰ আজি লাষ্ট হয় প্ৰত্যেক শনিবাৰ আপুনি যোৱা যেটো শনিবাৰ গৈছে সেইটো আপুনি এনেকুৱা চিষ্টেম হৈছে কিন্তু আজি যেটো বাছুৰিক পূজা হয় সেইটো আজি হৈছে থেংক ইউ बङाइगाव मेरिडियान किया मटर शोरूमा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बाम्पार अफार नोंथांमोना सोरबाफोर मेरिडियान किया मटर शोरूमनिफ्राय गारि बायनो गोसो दं अब्ला बङाइगाव थांनानै बायहैनो हागोन बे बाम्पार अफारफोरानो जाहैबाय सेल्टस गारियाव 1,25,000 क्लेरेन्स गारियाव 1,50,000 सनिक गारियाव 50,000 सिम खम बेसेनाव मोननो हागोन नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला थाबैनो नैबे जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन जानबुं अनजिमायानो जाबाय 0629213445